Hello friends, बरायबाय Bodo job info official YouTube channel दा finally गोदान साख्रि बाव बिन जाबाय next level ADRE 3.0 लोगोसे आसाम पुलिस कनस्टेबल एबा SI लेभेलाव एबा कमान्डोआव दा ग्रेड 3 ग्रेड 4 साख्रिनि थाखाय लेटेस्ट आपडेट सफैदों बेखायनो जायफ्रा Bodo job info official YouTube channel दासिमबो साबस्क्राइब खालामाखै खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट नोंथांमोना बर' रावजों मोनबाय थानो हागोन आरो लोगोसे BTSआव साख्रि ओंखारदों नोंथांमोना भिडिअ मोनखांखाबाय गाबोन एप्लाइ प्रसेस भिडिअ फैगोन नोंथांमोना जाहाथे नायनो दाबाव दा गोबाव खालामा जों थांगोन ADRE नि अफिसियेल साइटआव मानोना लेटेस्ट आपडेट सफैदों बेनो जाबाय एन्सार किस नोंथांमोना जायफ्रा दाखालि एग्जाम होदोंमोन ना ड्राइभार लेभेलाव बेनिफ्राय डिग्री लेभेलाव एन्सार किस नायनो हासिगोन एन्ड एग्जाम जानो गोनां ग्रेड 4 आ 27 अक्ट'बराव जागोन सानसेयावनो खननै जागोन फुंबेला आरो बेनो जाबाय नोंथांमोननि एडमिटआ 15 अक्ट'बराव डाउनलड खालामनानै लानो हागोन दा जों ग्रेड 3 खौ जों क्लिक खालामसै मानोना खायसे ग्रेड 3 आव एग्जामा मोजां जायासै मा खालामबावनो मानोना फरायनाया फैयासै बेखायनो नोंथांमोननि थाखाय नेक्स्टआव आरोबाव मोजां माने आपडेट सफैदों बेखौ जों दायो नायगोन अके दा जों बाव फैग्रोबाय आरो फैनाय लोगो लोगो नोंथांमोना कुइसन बुकलेटखौ मोनबोखादोंमोन आरो दायो डाउनलडबो खालामनानै लानो हानाय अप्शन दङ नाथाय मोनसे बाथ्रा एन्सार किस नोंथांमोना नायनो थाखाय पेमेन्ट दाननांगोन नैबे क्लिक हियराव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना लगइन खालामनानै ड्राइभाराव आरो डिग्री लेभेलनि एग्जामाव बेसेबां नाम्बार मोनमारदों बेखौ नायनोबा क्लिक हियराव थुनानै नोंथांमोना मा खालामनांगोन बेनो जाबाय एडमिट डाउनलड खालामनाय बादि सेम प्रसेस लगइन खालामनानै नोंथांमोना डाउनलड खालामनांगौ एबा पेमेन्टखौ दाननांगौ आरो अके दा बेनो जाबाय नोंथांमोना पेमेन्ट खालामनांगोन 50 रुपिस दा जायफ्रा नायनो गोसो दङ नोंथांमोनासो नायबानो जाबाय मेसेज मोननाय लोगो लोगो माने पेमेन्टखौ दानखांना मेसेज मोनगोन बेनिफ्राय लगइन खालामनानैसो डाउनलडखौ खालामनांगौ अके बे जाबाय क्लियार देन बेनिफ्राय नोंथांमोननिया स्किल टेस्टनि थाखाय जुदि स्किल टेस्टआव थांनोबा डिग्री लेभेलाव 85 प्लास एबा 90 प्लास मोनदोंबा नोंथांमोना स्किल टेस्टनि थाखाय रेडि जानाया मोजां मानोना देग्लाय काटअफआ गोजौ थांनाय नङा मानोना एग्जामा ओरैबायदि गोरा फैदोंमोन डिग्री लेभेलाव गोबांथार माने आन्दायदों देन ड्राइभाराव 130 प्लास थांनाय चान्सआ दङ खारन पस्टआ जोबोर खम ड्राइभाराव STPआव जोबोर खम बेखायनो ओरैबायदि सारप्राइज काटअफ फैगोन नोंथांमोना मोनगोन 23 दाल पस्ट दङ ड्राइभाराव बर'फोरा एबा STPआवसो देन अब्ला 140 नि प्लासबो थांनो हागौ ड्राइभार पस्टआव दा बेखायनो जुदि मोजां नाम्बार मोनदोंबा नोंथांमोना पे खालामनानै जुदि नाम्बारा मोनखायाखैबा पेमेन्टखौ खालामनांगौ स' दानिया गुबै कन्टेन्टआव फैबाय आसाम स्टेटआव 1 लाख साख्रि होनो टार्गेट लादोंमोन आसाम स्टेटआव दा बेनिफ्राय बारायसिनबायसो दा बेसेबां बारायखो बेसेबां रिपर्टआव फैखो डाटाखौ लाबोदों बेनिफ्राय नेक्स्टआव आरोबाव गोदान साख्रि बेनो जाबाय ADRE 3.0 दा टार्गेटआ जाबाय 1 लाख जब्स इन आसाम बेबादि कन्डिशनमोन बिथांमोना जेब्ला सरकाराव फैदोंमोन बेनिफ्राय दायो साख्रि होयो होननानै बेसेबां होमारखो माखासे अफिसियेल डाटा चिफ मिनिस्टारा फोसावदों दा बेखौ जों नायगोन दा बेखायनो ग्रेड 3 ग्रेड 4 जा आसाम पुलिसा गासैबो लानानै दासिम 1,20,030 साख्रि होनाय जाबाय अके माने 7 अक्ट'बरसिम 1,20,030 जना आसाम स्टेटआव रेगुलार साख्रि मोनबाय दा 1 लाख टार्गेटमोन नाथाय बारायबावबाय दा बारायनानै दा बेसेबां माने बारायखो दा नै गुबुन डिपार्टमेन्टआव होबावदों साख्रि दाख्लैबावै थ' बेखौ आपडेट होदों नोंथांमोना बेयाव नुबाय स' बेनिफ्राय दायो जायनि एग्जामा मोजां जायासै दाख्लैबावै गोबां टेनसन जादों जानांगौ बारा दुखु दाजा नेक्स्ट आरोबाव गोदान साख्रि 2.0 जोबनाय लोगो लोगो आरोबाव 3.0 फैनायनि बाथ्राखौ फोसावबाय दा बेखायनो चिफ मिनिस्टारा गावनि खुगाजों मा होनबावखो जों बेखौ नायगोन 10,000 निफ्राय 15,000 नि गेजेराव आरोबाव गोदान साख्रि दा बेखौ जोङो खोनासंसै जे बिथाङा मा होनखो সম্পূৰ্ণ কৰিব পাৰি ইয়াৰ ফলত নিযুক্তিপ্ৰাপ্ত যুৱক যুৱতীৰ সংখ্যা 1.5 লাখ সংখ্যা ক্ৰছ কৰি প্ৰায় 1,60,000 হ'বগৈ তাৰ পিছতো আমি চেষ্টা কৰিম যাতে আমাৰ কাৰ্যকালৰ পঞ্চমটো বৰ্ষত আৰু 10-15,000 নিযুক্তি আমি দিব পাৰোঁ दा बेयाव नोंथांमोना लाइफफोर मोनबाय नेक्स्ट लेभेलाव 2 लाखनि खाथियाव थांसिगोन बेखायनो आरोबाव 10,000 निफ्राय 15,000 नि गेजेराव साख्रि ओंखारगोन अब्ला नोंथांमोननिया मा आरोबाव गोदान साख्रि फैगोन आसाम पुलिसानो जा ADRE 3.0 जा दा बिथाङा फोसावखाबाय जेब्ला थ' आसा खालामो थाबैनो फैथों आरो जेब्ला फैयो नोंथांमोना अफिसियेल आपडेटखौ मोनगोन बेखायनो जायफ्रा चेनेलाव नायनानै मोजां मोनबाय लाइक खालामनो हागोन आरो लोगोसे कमेन्ट्सबो खालामनो हागोन आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट नोंथांमोना बर' रावजों मोननो हागोन